खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरोबाव सासे बर' सुबुंखौ बुयै बुयै बुथारबावबाय गुवाहाटीनि जुपिटार क्लाबनि सोद्रोमाफोरा सुदीप बर' मुंनि सुबुंखौ बुथारबावबाय फोरमायथिनाय बादिब्ला सुदीप बर'नि नखरनिया गुवाहाटीनि गौसाला ओनसोलाव सासे आइजोनिफ्राय हा बायदोंमोन बेयावनो हा बायनायाव थाखा फैसाखौ लानानै आइजोनि जानानै गुवाहाटीनि जुपिटार क्लाबनि सोद्रोमाफोरा सुदीप बर' आरो बिथांनि नखरनिजों दान्थे बिदान्थे खालामहैदोंमोन बेयावनो खोथाया बांनानै जुपिटार क्लाबनि सोद्रोमाफोरा सुदीप बर' आरो बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरनि सायाव गाज्रियैनो गाग्लोबदों जायनि जाहोनाव सुदीप बर' बिथांखौ गाज्रि हालोदाव GMCH देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायाखै गुबुन सासे बिथांखौबो GMCH देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागासिनो दं बिथाङाबो गोब्राब थासारियावनो देहा फाहामसालियाव फाहामथायखौ लागासिनो दं गुबुन फारसेथिं जाथायनि दायनिगिरि साजिखौ हमबाय होननानै मिथिहोदों आइजोफोरजों गाज्रि सोमोन्दो लाखिनायनि दायाव रायजो राजाफोरजों हमजानाय UPPLनि माखासे दैदेनगिरिफोरनि भिडिअआ समाज बिजोङाव मोनफानि उनाव मोनफा गोसारबाय थादों बावैसो सान सिगांसो उदालगुरिनि UPPLनि दैदेनगिरि अरुण बरुवाया गुबुन आइजोजों समाज बेरेखायै सोमोन्दो लाखिनायनि दायाव रायजो राजाफोरजों हमजानायनि भिडिअआ समाज बिजोङाव गोसारदोंमोन बेनि उनाव आरोबाव गुबुन मोनसे भिडिअ ओंखारबावदों बे खेबाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गेन्द्राबिल VCDCनि मासिगिरि सुक्रजय गयारीनि भिडिअआ समाज बिजोङाव गोसारदों भाइराल जानाय भिडिअनि बायदिब्ला सुक्रजय गयारीजों लोगोसे खथानि सिङाव दंमोन सासे आइजो आरो सुक्रजय गयारीया गाननाय जोमनाय गानफुबाय थानाय समावनो भिडिअखौ सेबखांदों नाथाय भिडिअखौ नुनानै नों आं जेरैबायदि सानदों जाथाया बेबायदि नङा होननानै खेंफोरथि होफैदों VCDCनि मासिगिरि सुक्रजय गयारी बिथाङा भाइराल जानाय भिडिअनि बागै बिथां सुक्रजय गयारीया फोरमायथिनाय बायदिब्ला जायनाखि बिथांनिया बा सुक्रजय गयारीनिया न'नि खामानि जागासिनो दं बेनिखायनो नांगौ जानाय मुवा बेसाद बायनो थाखाय बिलासिपारानि हाथायाव थांदोंमोन बिथाङा जेराव क'क्राझारनि साखाथियाव थानाय जयपुरनि सफिया बेगम जायखौ सिनायखायो बिथांखौ लोगो मोनदोंमोन बेयावनो सफिया बेगमा गावखौ न'सिम दोनलांनो थाखाय बुंथिदोंमोन नाथाय उनाव आलासि सोमोन्दो जानाय सासे सुबुंनि न'आव माबा मोनसे बावबोदों होननानै आलासिनि न'सिम दोनलांनो थाखाय बुंथिदोंमोन आरो 5 मिनिटजोंनो मोनहैनायनि खोथा बुंथिदोंमन नाथाय जोबोद गोथौ जायगा दुबसारि ओनसोलाव लानानै थांदों बेनि उनाव मोनसे न'आव लांनानै खथानि सिङाव जिरायनो लांदों जाय खथायाव सानै हिन्जावफोर दंखायोमोन होननानै फोरमायथिदों सुक्रजय गयारी बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि सफिया बेगमा उनाव 2 मिनिटनि थाखाय बायजोआव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन आरो दरजाखौ बायजोनिफ्राय मारिनानै थांदोंमोन बेनि उनावनो खथानि सिङाव थानाय सानै आइजोफोरा रां लाग्रा बेगखौ सेख'नानै नारानाथार खालामदों आरो 6,500 रांखौ लादों बेनि उनावनो 5 मुस्लिम सेंग्राफोरा लहानि लावथि बायदि लानानै खथानि सिङाव हाबफैदों आरो हिन्जावफोरखौ बायजोआव थिनहरदों बेनि उनाव गोबां हाराहास्ति खालामनानै 5 लाख रां दाबि खालामदों उनाव रां मोनिलाय गाननाय जोमनाय गासैखौबो खुहोनानै बायजोनिफ्राय हिन्जाव सासे लेंहरनानै भिडिअ सेबखांदों आरो रां होआब्ला जिनाहारि केस होनो थाखाय हुमखि होदों आरो बेबायदिनो 3 घन्टासिम हाराहास्ति खालामदों होननानै फोरमायथिदों सुक्रजय गयारी बिथाङा जाथायनि सायाव एफआइआर होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों जाथायनि दायनिगिरि सासे आइजोखौबो हमनाय जाबाय होननानै फोरमायथिदों आरो बिसोरना बेबायदिनो जाथाय खालामनायनि गोबां मुं दंखायो होननानैबो फोरमायथिदों लोगोसे दुथांफोरा VCDCनि मासिगिरि सुक्रजय गयारीनिफ्राय गासै 26,500 रां लुथिदों होननानैबो फोरमायथिदों दैयाव गबनानै थैदों 3 फरायसाफोरा गरम दुंखावनायनि थाखाय दैयाव दुगैनो थांनानै गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जादों 3 फरायसाफोरनि मुङा फारियै दिपज्योति बर' पल्लभ देखा आरो रन्जित मेथि 3बो मरिगावनि भुरबान्दानि औगुरि गामिनि थागिबि आरो बिथांमोनहा भुरबान्दा कलेजाव फरायनाय हायार सेकेन्डारिनि फरायसाफोरमोन औगुरि गामिनि दिपज्योति बर' पल्लभ देखा आरो रन्जित मेथि बिथांमोनहा मरिगावनि दिघली फोथाराव दुगैनो थांदोंमोन बेयावनो दैयाव गबोदों जाथाय जानाय लोगो लोगोनो 3 फरायसाफोरखौ गोबां नागिरदोंमोन ओनसोलनि रायजो राजाफ्रा नाथाय मोननो हायाखै उनाव SDRF हान्जाखौ लेंहरनानै SDRF हान्जाया नागिरफैनायावसो 3निबो गोथै देहाखौ दैनिफ्राय बोखांनो हादों नोंथाङा साख्रि नागिरदों नामा जुदि नोंथाङा साख्रि नागिरदों अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां मानोना चिरां जिल्लायाव बेखेवबाय आइ एकाडेमि जायनि गेजेरजों साख्रिफोरनि थाखाय कचिं होनाय जागोन नोंथाङा मिथिनानै लानाया गाहाम नोंथाङा जुदि सोरखारि साख्रि नागिरदोंब्ला
मोजां गाइडेन्स बा मोजां दैदेनगिरिजों दैदेनजानाया जोबोद गोनांथि। जुदि नोंथाङा मोजां दैदेनगिरि बा गाइडेन्स मोनोब्ला सोरखारि साख्रि लानायाव नोंथांनि थाखाय जोबोद गोरलै जागोन। साख्रिनि कचिं लानो थाखाय जोंनि लाइमोनफोरा गुवाहाटी बायदि बायदि गेदेर नोगोरफोराव गोबां रां खरसा खालामनानै थाहैनो गोनां जायो आरो जायफोर बिथांमोनहा रां गैया बिथांमोनहा न'आव थानानैनो हारसिङै खस्थ' खालामनो गोनां जायो। बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां, चिरां जिल्लानि बिजनी बास स्टेन्डनि उल्था दिगाव गोदानै बेखेवदों आइ एकाडेमि। बे आइ एकाडेमियाव गिबियाव आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जाम ADRE 2.0 खौ थांखिनानै 75 साननि कचिं होनाय जागोन। जायनि फोरोंथाय होनाया 8 सेप्तेम्बरनिफ्राय जागायजेनगोन। फोरोंथाय होनाया सानसेयाव मोननै खोलोबाव होनाय जागोन, फुं आरो बेलासे, जेराव रोंगौथि गोनां आरो गुन गोनां फोरोंगिरिफोर जायफोर APSC मेइन आनजादखौ उथ्रिसार जाखानाय आरो इन्टारभिउआव जिरायखानाय बिथांमोनहा फोरोंथायखौ होगोन। लोगोसे फोरोंथाय होनायनि अनगायैबो मक टेस्टबो खुंलांबाय थानाय जागोन। बेनि थाखाय नोंथांमोनहा खेबसे 3,999 रांल' होनो गोनां जागोन। बेनि उनाव नोंथांमोनहा जेबो रां बा दान मोनफ्रोमबो रां होनो गोनांथि गैला। आइ एकाडेमि कचिं सेन्टाराव जेनेरेल स्टाडिज एन्ड कारेन्ट एफेयार्स, क्वान्टिटिभ एप्टिट्युड, रिजनिं आरो इंलिसनि सायाव फोरोंथाय होनाय जागोन। गिबियाव आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जाम ADRE 2.0 खौ थांखिनानै फोरोंथाय होनाय जागोन। बेनि उनाव APSC, SSC, बेंकिं, रेलवे, APDCL, PNRD बायदिनिबो कचिंखौ होनाय जागोन आरो बेखौ अक्ट'बर दाननिफ्राय जागायजेनगोन। सोरबाफोर माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 7576854658 नङाब्ला 8473865818 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। प्रमद बर' दैदेननाय सोरखारनि दैदेनगिरिफोरनि खुगानि बाथ्राखौ खोनायोब्ला हिमालय हाजोआबो बागदावखाङो, नाथाय खामानिया लाथिख'। बे रावा आं बुंनाय राव नङा, गामिनि रायजो राजाफ्रा बेबायदि बुङो होननानै फोरमायथिदों कास्टम बसुमतारिया। फोरमायथिनो गोनांदि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बाक्सानि सालबारि जिल्ला BPFनि मावख'आव क'अर्डिनेशन कमिटि दादों। जायनाखि EM राकेश ब्रह्म बिथाङा कास्टम बसुमतारिखौ बेदर गेसाव जानो मोजां मोनग्रा बायदि राव बाहायनानै गाग्लोबदोंमोन। बेनि सायाव फिननाय होदों कास्टम बसुमतारि बिथाङाबो। बिथाङा बुंथिदों दि बर' हिसाबै जों बिदा फंबाय, बेनिखायनो पार्सनेलि एबा व्यक्तिगत बुंनांगौ जेबो गैया, नाथाय दोलो हिसाबै, हारि हिसाबै आरो ओनसोलनि खामानिया मा जादों मा जायाखै बेखौ लानानै सोंथि खालामनो गोनांथि। नाथाय गावजों गाव बेबायदि गाग्लोबलायनायजों जोंनि फैबाय थानाय लाइमोनफोरा मोजां लामाजों थांनाय नङा। UPPL आरो BPF दोलोआ खामानिखौ लानानैसो बादिनांनो नांगौ होननानैबो बुंथियो कास्टम बसुमतारिया। बेनि अनगायैबो BPF दोलोआ थांनाय 17 बोसोराव जेबो खामानि मावाखै होननानै UPPL दोलोआ जि बुंबोदों बेनिबो फिननाय होदों कास्टम बसुमतारिया। BPF दोलोआ 17 बोसोराव मा खामानि मावदों बेनि मोन 17 बिदिन्थि होदों बिथाङा। जेरै सेथियाव दङ BTC सेक्रेटारियेट, जेराव बिथांमोनहा खौरांगिरि मेल खुंनानै बिबुंथि होयो। नैथियाव दङ गुवाहाटीआव गंनै बड'लेण्ड भवन, जेराव बिथांमोनहा खौरांगिरि मेल खुंबाय थायो। थामथियाव दङ दिल्लीआव गंनै बड'लेण्ड गेस्ट हाउस। ब्रैथियाव दङ सिलिगुरियाव बड'लेण्ड गेस्ट हाउस। बाथियाव दङ कलकाता बड'लेण्ड भवन, जेराव थांनाय बोसोराव UPPL आरो एबसुआ कलकातायाव बैसागु खुंहैदोंमोन। दथियाव दङ बड'लेण्ड इउनिभार्सिटि, CIT, इन्जिनियारिं कलेज आरो माखासे। UPPL दोलोआ 5 बोसोराव मा खामानि मावदों बेनि मोनबा बिदिन्थि होथों होननानैबो बुंथियो कास्टम बसुमतारिया। लोगोसे बिथाङा बुंथियो दि बिसायख'थिनि समाव UPPLनि मेनिफेस्ट'आव रोखायै लिरनाय दंमोन दि ग्रेजुवेट फरायबाय थानाय आरो मास्टार डिग्री खालामफुबाय थानाय साफ्रोमबो फरायसाफोरनो 2,500 राङै होगोन। नाथाय दिनैसिम साबेसेनो होखो होननानै सोंथि खालामो। बेनि अनगायैबो प्रमद बर'नि सोरखार फैनाय लोगो लोगोनो मिडिया वेलफेयार फान्डनि गेजेरजों BTCनि मिडियाफोरनो 10 कौटि रां होगोन होननानै खोथा होदोंमोन, नाथाय दिनैसिमबो होआखै। बेफोरखौ लानानै UPPL दोलोनाव सोंथि खालामोब्ला बिथांमोनहा पार्सनेलि गाग्लोबनाय बायदि मोनो, नाथाय बिथांमोनहा खोथा होनाय बायदि मोनसेबो खामानि मावनो हायैनि थाखाय गामियाव हाबनो हायाखै, जायनि थाखाय अफिसाव जिरायनानै खौरांगिरि मेल खुङो आरो बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा बांसिनै अफिसाव जिरायनानै खौरांगिरि मेल खुंबाय थायो। नाथाय BPF दोलोआ सानफ्रोमबो गामि गामि हाबनानै रायजो राजानि थाखाय खामानि मावगासिनो दं होननानै बुंथियो कास्टम बसुमतारिया। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिटिआरनि बायजोनि धेमाजि, जनाय, सिमेन्सापरि बायदि बर'फोर थानाय गोबां गामिफोर जेराव दैबाना जायोब्ला रिलिफ थानायाव गोनां जानाय मुवा बेसादफोरखौ हाग्रामा महिलारिया हरोमोन, नाथाय UPPLनि सोरखार फैनायनि उनाव बे 3 बोसोराव बिथांमोनहा जेबो मोननो हायाखै, जायनि जाहोनाव बिथांमोनहाबो हाग्रामा महिलारिखौनो गोहोआव फैफिननायखौ लुबैयो होननानै फोरमायथिदों कास्टम बसुमतारिया।
नभेम्बर दाननि उननिफ्राय हाब्रु गोनां लामा आरो थानाय नंला। एम रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव जेसेबां हाब्रु थानाय लामा दङ बेफोरखौ गासैखौबो आर्ट फिलिं आरो सेन्ड ग्रेभेल होनो खोथा होदों बियार फेरेंगाया आरो नभेम्बर दाननि उननिफ्राय हाब्रु गोनां लामा थानाय नंला होननानै बुंथिदों बिथाङा। आरो बे खामानिखौ ब्लक आरो भिसिडिसिनि गेजेरजों देग्लायनो मावजोबगोन होननानै बुंथिदों आरो नभेम्बर दाननि गेजेरावनो फोजोबगोन होननानैबो खोथा होदों बियार फेरेंगा बिथाङा। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि बबेबा गामिया जुदि मिथियैयाव थालांदोंब्ला बेखौबो दैज्लांनि सिगांनो मावफुंनानै होगोन। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि साहा ओनसोलाव माइ गायनायनि जि जेंना दंमोन बेनि थाखाय 14 नं चिरां दुवारनि सिङाव गंथाम सुइच गेट लुनानै होनाय जादों। बेनिनो गंनैखौ बेखेवनानै होनाय जाबाय आरो गंसेखौ बेखेवगोन होननानै फोरमायथिदों। जायनि गेजेरजों गोबां गामियारिफोरा आबादनि थाखाय दैनि जि जेंना दंमोन बे सुस्रांजाबाय होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि बे 3 बोसोराव जों खामानि मावनो हायाखै नाथाय बे 2 बोसोराव जेसेबां हायो खामानिफोरखौ मावनो नाजागोन होननानै बुंथिदों एम रनजित बसुमतारी बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि मिरु सोरखारा बिटिआर सोरखारनि हाग्रा बिफाननो 4 आयदायाव जौगानायनि खामानि मावनो थाखाय फान्ड हरदों। बेनि मादाव मानसि आरो जुनारनि गेजेराव दावहा जानायखौ होबथानो थाखाय सलार फेन्सिं होनो, बेरे मोदै बानायनाय, सिगुनखौ रैखाथि होनाय, रायमना माहारियारि पार्कआव जौगाहोनाय आरो काजु बादाम गायनाय। सलार फेन्सिंखौ धोनस्री डिभिजननि सिङाव ननै रेन्ज आरो माजबाद रेन्जआव गायसननाय जागोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। माखासे साननिफ्रायनो गोबां दुंखावनाय, नाथाय बेबायदि थासारियाव नोंथांमोननि ओनसोलाव बेसेबां घन्टा मोब्लिब थायो? आसाम सोरखारा आसामखौ हादोरनि 4 बयनिख्रुइबो जौगानाय रायजोफोरनि मादाव मोनसे खालामनो थाखाय जि खोथा बुंबोबाय थादों, नाथाय रायजो राजाफ्रा बे दुंखावनायनि गेजेरावबो थानो गोनां जादों। माखासे ओनसोलफ्राव 24 घन्टानि गेजेराव खालि 2-3 घन्टाल' मोब्लिब थायो। जायखौ लानानै रायजो राजाफोरजों लोगोसे आमसुआबो गसाइगावआव गोख्रोङै खुद्रिनाय हाबाफारि लादों आरो आसामनि मोब्लिब बिफाननि मन्थ्रि नन्दिता गार्लसा बिथांनि मुसुखा सावनानै खुद्रिदों बिथांमोनहा। नन्दिता गार्लसा बिथाङा थाबैनो बिबाननिफ्राय रिजाइन होनांगौ होननानैबो दाबि दैखांदों बिथांमोनहा। लोगोसे बिथांमोनहा फोरमायथिदों दि दिनैनि समाव अखाफोराव थांनो हाबाय, नाथाय आसामनि गोबां ओनसोलफ्रावनो दासिमबो फरायसाफोरा कारेन्ट गैयैनि थाखाय साथि सावनानै आरो मम बाथि सावनानै फरायनो गोनां जायो। लोगोसे बिथांमोनहा बुंथिबावदों दि दानि आसाम सोरखारा 100% फेलें। आसामनि रायजो राजाफोरजों गेलेबाय थायालासे मोजां खामानि माव, नङाब्ला हाजार रायजो राजाफोरखौ लानानै मोब्लिब मावख'फोरखौ घेराव खालामनाय जागोन होननानैबो आसामनि बिजेपि सोरखारनिसिम खुद्रिदों बिथांमोनहा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।